चिरां जिल्ला इउपिपिएलनि नाजानायाव दिनै बे सुबुं गौमाखौ लिंथुमनाय जादों। लोगोसे बे जिल्ला कमिटिनिनो 7 बोसोरनि जथुम्मामोन। बेखे दिनै बे सुबुं गौमायाव बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोर नुजाफैदों आरो बिनि बेखौनो फोरमान होदों जे रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि प्रति मोनसे फोथायनाय आरो समर्थन दं। दिनै समर्थन गैयामोनब्ला बेबायदि एसेबां गोबां मानसि जानाय नङामोन। बेखौ दिनै बिनि गेजेरजों बेखौनो प्रसार खालामनो बेखौनो रायजो राजाफोरनि आरो लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरनो बेखौनो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे आथिखालाव बे हाग्रामा महिलारि आरो बिथांनि कम्पानिया गोबां जायगायाव थांनाय प्रसार खालामदों जे इउपिपिएलआ जेबो मावाखै आरो दिनै इउपिपिएलआ जिखिनि परिबर्तन खालामगोन होननानै स्ल'गान होनानै बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा होदोंमोन बेखौ परिबर्तन खालामनो हायाखै। मात्र दैदेनगिरिफोरनि पकेटासो परिबर्तन जादों होनना बुंदों। दिनै फिन हिसाबै बेखौनो बुंनो नागिरो जे हाग्रामा महिलारिनि सरकारनि समनि जि सिस्टेममोन खामानि मावनायानो जा अफिसियेल सिस्टेमफ्रानो जा बिनिफ्राय फार बेटार दिनै इउपिपिएलनि नेतृत्व जि सरकार सोलिदों बेनि हाबा मावनायनि सिस्टेम आरो हाबा मावनाय जिथु हुदा बेयो गोबां परिबर्तन जादों। जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो होननाय बाथ्रा दं। दिनै हाग्रामा महिलारिया गाव कराप्टेडखाय मालायखौ करापसन दं होनना सानबाय थायो आरो बेनिखायनो दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि पकेटासो परिबर्तन जादों होनना बुंदों। खिन्थु कुनुदिन इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा करापसन खालामाखै, पकेटाव परिबर्तन जायाखै। सरकाराव फैनायनि सिगां जेरै अबस्था एखे अबस्थायैनो दं। खिन्थु जोंनि सासन बेबस्थायाव जोंनि ओनसोलफ्राव जों गोबां परिबर्तन लाबोदों। दिनै सोलोंथाइनि बिथिङाव जों मोनसे गुस्लायहोनाय लाबोदों। अफिसियेल सिस्टेमफोर जों गुस्लायहोनाय लाबोदों। गोबां जायगायाव जों लामा सामा गोदानै बानायनो हादों। गोबां जायगायाव जों दलं बायदिसिना बानायनो हादों। गोबां जायगायाव जों अन्तत कमिउनिटि हल बा भिसिडिसि अफिस बायदिसिना बानायनो हादों। दिनै बिथांमोना 17 बोसोर बेखिनिखौ मावनो हायाखैमोन। बिथांमोना 17 बोसोराव जिखिनि खामानि मावदों बिनि प्राय आधानिख्रुइबो बांसिन जों 2 बोसोरावनो खामानि मावदों। बेनिखायनो बिथांमोना हयथ' दंफांनि ससमा लादों खोमा बेनिखायनो नुसनाखै इउपिपिएल सरकार मावनाय खामानिफोरखौ। बिथांमोना मोजां नोजोरजों नायनायबा नुगौमोन आरो बिथांमोननि गोबाङानो जिहेतु बांसिन गामि ओनसोलफ्राव गामि ओनसोलाव बेरायाखै। जोंनि जिखिनि खामानि मावदों जिखिनि डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस बे गासिबो गामि ओनसोलाव जादों। बाव कमिउनिटि हल बानायदों, स्कुलनाव बाउन्डारि वाल बानायदों, रिपेयार खालामदों, गोदान न' लुदों, लामा सामा बानायदों, दलं बानायदों, बे गासिबो गामि ओनसोलाव। दिनै बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायनाय बे गासैबो इउपिपिएल सरकारा मावफुंनाय खामानिफोरखौ नुगौमोन। खिन्थु बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायैखाय बेफोरखौ नुवाखै आरो बेनिखायनो जेबो खामानि मावाखै होनना बुंदों। बेनिखायनो हायोबा बिथांमोना गामि ओनसोलाव बेरायथों, नायथों इउपिपिएलआ मा मावदों मावा बिनि हिसाबखौ होथों। दिनै हाग्रामा महिलारिमोनहा मोजां खामानि मावनायमोनब्ला बे 17 बोसोराव बिटिआर सरकारखौ अन्तत 3000 कौटि थाखा दाहार खालामनानै गालांनाय नङामोन। 3000 कौटि 1 थाखा 2 थाखा नङा, थाइसे थाइनै नङा, 3000 कौटि थाखानि दाहाराव गोदो होनानै गालांदों बिटिसि सरकार आरो बे गासैबो थाखाया लिडारफोरनि पकेटाव हाबनानै थाहैदों बे करापसना। दिनै बेखिनिखौ जों सुफुंनानै अन्तत 500 दंसै दा सुफुंजोबनो। बेखौ सुफुंसिबो जों दिनै ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावदों। लामा बानायदों, स्कुल बानायदों आरो गुबुन गुबुन दै लोंनाय बेबस्था खालामना होदों, हस्पिटाल बानायदों, साकरि होदों। साकरि जों दासिमहालागै पुरा होजोबनो हायाखै खिन्थु होदों। दिनै हाग्रामा महिलारि गोबां जायगायावनो बुंदों बे इउपिपिएलआ मावगोन 4th ग्रेडनि 3rd ग्रेडनि साकरि होनो हायाखै, जमा जानानै दं आरो जों सोरखाराव फैबाय गासैखौबो होजोबगोन खनसेनो होननानै मिटिंफ्राव बुंदों। आं बेखौनो बुंनो सानदों हाग्रामा महिलारि खिथु आखाइ होनानै नेबाय थाथों साकरि होनो। नेक्स्ट इलेक्सनाव बिथांखौ रिजेक्ट खालामगोन सरकार माबाया रायजो राजाफ्रा। दाथ' नुदों लोरबाङानो दं बिथाङा, खिन्थु पाब्लिकखौ बोरै हागोन बोरै थाखा फैसा होना बुथुमनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे हिउज गेदारिं होननानै दं होनना सापर्ट दं होनना देखायनो नागिरदों। खिन्थु बे कुनुदिन साक्सेस जाया। हाग्रामा महिलारि जि सिमां नुदों सरकाराव फैफिनगोन होननानै बे कुनुदिन मोगथाङाव महर मोना। गोजोनथाव खौरां, बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार। मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन। बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि
किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन। बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन। दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं। मेरिडियान किया मटर श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं। बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन। लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन।